बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बुंनाय बाथ्राखौ लानानै फिननाय होदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बावैसो सान सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL राजखान्थि हानजायाव थांनानै सेवहैबाय बिथांमोना बे समाव जेबो बिबान एबा बे समाव बिथांमोना बिजाथि नङा बे समाव बिथांमोनखौ जोगारबाय आरो बिथांमोनखौ ओरैनो गोग्लैसो होनानै दोनगोन होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथां खाम्फा बरगयारीया गोख्रों फिनजाथाय होदों जे बे समाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंनाय बाथ्रा बे बाथ्राया नंखाय फोरमान जाबाय मानोना बे समाव चन्दन ब्रह्मनोबो बे समाव काजलगावआव बिजाथि महरै UPPL राजखान्थि हानजाया मान होबाय एबा बे समाव बिजाथि महरै बिथांखौ सायख'नानै गेलेहोबाय आरो बेनि अनगायैबो खाम्फा बरगयारी एबा आं बे समाव 14 नं सिरांदुवार बियाबाव बे समाव UPPL राजखान्थि हानजाया बिजाथि होबाय आरो बिथां हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्रा बिथांमोना सेवहैबाय बिथांमोना UPPL राजखान्थि हानजाजों जेबो बिबान होजायाखै एबा बिथांमोनखौ ओरैनो दोनफैबाय होनाया नंखाय फोरमान जाबाय होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे गोनो गोथो हाग्रामा महिलारि बिथाङा जे मा बुंगोन मा बुङा बिथांनि जे साननाय हनायफोरा बे समाव सोलिला बिथाङा बे समाव गोनो गोथो थासारियाव दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा आरो खाम्फा बरगयारी बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथां बे बुंनाय बाथ्राफोरा मोनफा मोनफा ओरैनो बुंनाय आरो नंखाय होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैनो बाथ्राखौ बुंबाय थायो ओरैनो दैयावनो बिथाङा बाथ्राखौ बुंबाय थायो बिथांनि रावफोरा गोनो गोथो आरो स्पष्ट नङा होननानै बुंथिदों खाम्फा बरगयारी बिथाङा आरो 14 नं सिरांदुवाराव बिथां हाग्रामा महिलारि बायदि 10 जन फैब्लाबो फेजेननो हानाय एबा UPPL राजखान्थि हानजाखौ फेजेननो हानाय गोहो गैया होननानै बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों हाग्रामा महिलारि बिथांखौ जे मोनसे समाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांखौ UPPL राजखान्थि हानजाया लांनानै बिसोरखौ ओरैनो दोनहैबाय आरो फेसेवहैबाय आरो साबायखर बावदों जे UPPL राजखान्थि हानजाखौ जे बे समाव बिथांमोननो जे बिजाथि होनानै बिथांमोनखौ बे समाव मोनसे हाखराव एबा बे समाव बिथांमोनखौ सास्ति होदों UPPL राजखान्थि हानजाया जायखौ आङो गोलाव समाव हायाखैमोन जायखौ UPPL राजखान्थि हानजाया खाम्फा आरो चन्दनमोनखौ बिजाथि होनानै सास्ति होबाय होनानै साबायखर बावदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा माब्लाबा बुंहैयो सेवहैबाय बा बिथांमोनखौ लांनानै ओरैनो दोनहैबाय आरो बिजाथि होबाय आरो बिजाथि होनायाव बिथांमोनखौ सास्ति होबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा गोनो गोथो थासारि बिथांनि हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राफोरा होनानै बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे 14 नं सिरांदुवार बियाबाव UPPL राजखान्थि हानजाखौ हाग्रामा महिलारि बायदि 10 जन फैयोब्लाबो फेजेननो हानाय गोहोआव गैया होननानै बाथ्रा बुंथिदों UPPL राजखान्थि हानजाया जोबोदनो मजबुतै दं होननानै बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा बिथांनि जि रमान्टिक चिन्ताधारा जे खाम्फा बरगयारिया जेरावखि गैया आंखौ फेजेनथारनो होननानै बिथाङा जि सेस्था खालामदों बियो बिथांनि भुल चिन्ताधारा बेवहाय सिरांदुवाराव आरोबाव BPF खौ मोजां मोनग्रा BPF नि थाखाय थैसोब थांसोब मावग्रा रावबो गैला आरो हाग्रामा महिलारि बायदि 10 जन फैब्लाबो BPF आ बे समस्यायाव देरहानो हाया ओंखायनो बिथांनि जि रमान्टिक चिन्ताधारा होननानै बुंदों जे ओरै खालामनो बियो ओरैनो नस्थ' जागोन फेलार जागोन बिथाङा थफ्ला थफ्लि लानानै खारलांफिनगोन बेवहाय
UPPL दलानो देरहाखायो केन्डिडेटआ आंब्लाबो आं दा देरहाखागोन सोरखौबा हरोमोनब्लाबो बेबो देरहाखायो UPPLआ नोंथांखौ साजा होदों जायखौ BPF दोलोआ साजा होनांगौमोन आगोलाव हाग्रामाया बुंदोंमोन चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनो UPPL नि दैदेनगिरिफ्रा टिकेट होआ चन्दन खाम्फाया सेवहैबाय होनना बुङाखैमोनबा डास्टबिनाव गारहैनानै दोनबाय आरो जोंथ' लाबसिनला बिसोर फैब्लाबो थाइसेल' खालामदोंमोन दाना UPPL नि दैदेनगिरिफ्रा चन्दन ब्रह्मनोबो काजोल गामियाव टिकेट होबाय खाम्फा बरगयारिनोबो चिरां दुवाराव टिकेट होबाय दानिया बेखौ आरो उल्था बुंबाय पानिशमेन्ट माबा सास्ति होदोंनो बिनि जि गोनो गोथो बिनि उगुल थुगुल खोथायानो बेखौनो बुजायो जे बिनि साननाय हनायाव माबा मोनसे गोरोन्थि दंसै गावनि धंसखौ गाव हमनो हाखाबाय जे UPPLआनो जे सरकार दागोन UPPLआनो सरकार दानानै प्रमद बर'आनो जे चिफ जागोन बेखौ बियो बहाबा नङा बहाबा मिथिखाबाय हाग्रामा महिलारिया समस्ति देबरगावनिफ्राय सुरुपासिम हेलिकप्टार दोनदों आंथ' बेखौ पाब्लिकलि बुंबाय हेलिकप्टार लानायखौथ' रावबो जेबो बुङाखै आंबो बुङाखै हेलिकप्टारखौ लाखानांगोन दैदेनगिरिफ्रा जोंनाबो प्रमद बर'आ हेलिकप्टार लानानै थाब मिटिं खालायोब्ला जों बिराद मोजांसो मोनगोन आरो गुबुन दोलोनि BJP नि कंग्रेसनिफ्राबो लाखागोन दा खिन्थु आंनि नुनायाव आंनि अबजारभेसनाव आं बेखौसो नुदों आरो बुंदों आङो जे सरलपाराया जाहैबाय गावनि न' देबर गामिनि न'निफ्राय कय किल'मिटार क'क्राझार टाउननिफ्राय दैलि बेवहाय बे पिकनिक स्पटआव थाङो फैयो दा गावनि रायजोफोरजों रायज्लायनो थाखाय भट बिनो थाखाय बियो देबर गामिनिफ्राय सरलपारायाव हेलिकप्टार लानानै थांलायलायो बेखौ मा रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन नामा रायजो राजाफ्रा दिनै बोराबदों थांनानै मानसि नुयिनि हाग्रामा महिलारिया नेपालि गुरखा मानसिफोरखौ रायनानै फैदों रायजानानै गुरखा मानसिफ्रा लाजिनांदों बोराबदों आरो दा UPPLआव थ्रोब हाबफिनजोब्बाय मार्जिना बेसेबां जायो बेखौथ' बुंनो हाया खिन्थु क्रन'लजिकेलि जुदि नायो 2020 सनाव आङो BPF नि केन्डिडेटमोन नङा होमबा आङो 2500 भटआव जेनदों माने UPPLआ 2500 बारा मोनखादों 2021 सनाव MLA इलेक्सनाव आरोबाव बियो बांदेरबावदों 5000 थाहैदों बे माबाया मा होनो पार्थक्यआ UPPLआ 5000 भट बारा मोनदों थांनाय MP इलेक्सनाव आङो केन्डिडेटमोन हिसाबै आंनो माखासेया भट होफिनदों आरो थेवब्लाबो 1500 बारा मोनदों UPPLआ बेनि उनाव जि बाइ इलेक्सन जादों MLA नि बाहाय 9000 बारा मोनदों UPPLआ गतिके दा 9000 बारा मोनखांनायनि उनावनो दा काउन्सिल इलेक्सन गतिके 9000 नि गेजेराव 6000 खमायबाय जेनेबा 3000 आं खमायबाय 3000 खमायबायब्ला बेसेबां थायो 6000 बारा थाबावो गतिके UPPLखौ बेयाव बे समस्तियाव फेजेननो हानाय जेबो सक्ति गैया खुनु दल गैया